আজি যোগদানটো এনেকুৱা বহুত কলেজৰ ইউনিভাৰ্চিটি মেডিকেল ষ্টুডেণ্ট CIT ষ্টুডেণ্ট এনেকুৱা আৰু গভৰ্ণমেণ্ট কলেজৰ মানে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আৰু গোসাইগাঁৱৰ পৰাও আহিছে জনতা কলেজৰ পৰাও আহিছে বহুত ষ্টুডেণ্টে 2077 টোটেল যিসকল ৰানিং ভৰি আছে সেই ষ্টুডেণ্টসকলে আমাৰ দলত আজি 2077 জন যোগদাन করে। खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव बिटिआर इनफो स्टुडिअ इउटिउब चेनेलावहाय आङो बे मोनसे भिडिअखौ लाना फैदों। स' लोगोफोर भिडिअआ जाहैबाय मा नोंथांमोना नुखाबाय कि दिनै 2000निफ्रायबो बांसिन दिनै मानसिफ्रा दिनै एबा फरायसाफ्रा दिनै बिपिएफआव जइन जादों। लोब लोब हाजार हाजार दिनै फरायसाफ्रा दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जइन जागासिनो दङ आरो बे जइन जाबाय थानाया दिनैनिल' बाथ्रा नङा। नोंथांमोना नुगासिनो दङ नाथाय मानो जइन जादों माब्रै जइन जादों नोंथांमोना नुदों बयबो नुदों आरो बिनि सायावनो आं एसे गेजेर गेजेर माखासे बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव आङो माने बुंनो होननानै फैदों। दिनै 2700नि बारा जेनाखि दिनै बिपिएफआव गोबां कलेज इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा दिनै जइन जादों। मानो जइन जाखो आजां गाजां फरायसाफ्रा दिनै मानो जइन जादों बेखौ दिनै नोंथांमोनहा मिथिनो थांगासिनो दङ। दिনত आबसु বুলি কোৱাটো আমাৰ জাতীয় ছাত্ৰ সংগঠন এফচুটো কিন্তু ইয়াৰ লিডাৰশ্বিপবিলাকে মিছগাইড কৰি আছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক যাৰ ফলত আমি BSU গঠন কৰিব লগা হ'ল বা এনেকুৱা ইউথ গঠন কৰিব লগা হ'ল। মুঠতে আবসু সংগঠনটো আমাৰ জাতীয় সংগঠন ছাত্ৰ সংগঠন কিন্তু ইয়াৰ লিডাৰশ্বিপ যিবিলাক লিড কৰি আছে আজিতো স্কিম বেছ হৈ গ'ল সব আবসু নেতাসকলে ইহঁতে সিলেক্ট কৰে। दा सिगां समाव जों नुवाखैमोन नाथाय गोबां मानसिफ्रा बुंदों जेनाखि बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनै फरायसाफोरनि लाइफजों गेलेनो थांगासिनो दङ। बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा दिनै गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दं बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनै फरायसाफोरनि जिउजों गेलेदों। जाय बिथांमोना फिउचाराव IAS जानांगौमोन IPS जानांगौमोन गिदिर गिदिर अफिसार जानांगौमोन बिथांमोनानो इयुननि जेनाखि जेनेरेसनमोन इयुन जोलैनि हारिखौ दानांगौनि जेनाखि बिथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि जानांगौमोन। नाथाय नैबे समाव हरखाब बिथांमोना दिनै फरायबाय थानाय जुदि राजखान्थियाव नांथाबनानै थायोबा बिथांमोनहा माबायदि फरायगोन माबायदि फरायसा जानो हागोन। स' बिनि सायाव गोबां रायजो राजाफोरा गोबां बाथ्रा बुंदों। सोरनि बाथ्राखौ सोर मा होननानै खोनासंनो माने खोनासंथ'नो हायै बेबायदि अबस्थायाव दिनै जानानै फैदों। स' बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आंनि मोनदांथिफोरखौ आङो नोंथांमोनजों क्लेरिफिकेसन होनोसै। स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टबा नायनो हागोन आरो बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर गोबां समाव दिनै बिथाङा जइन जानायनि उनावहाय बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्रा बुंदों कि प्रमद बर' माने मा एबसु माने मा प्रमद बर' मानिफ्राय फैनाय एबसुनिफ्राय फैनाय गतिके दिनै एबसुआ दिनै एबसु अफिसाव दिनै बबेबा मोनसे आसनिखौ रानो होननानै बुंदों। एबसुआसो दिनै सेलेक्ट खालामो एबसु माने दिनै स्किम होनदों एबसु माने स्किम बेयो आंनि बुंनाय बाथ्रा नङा माने बारग' जोंना हाग्रामा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय मा बेखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आं एसे माने शेयार खालामनो होननानै फैदों। बेनि जाहैबाय मा लोगोफोर बाथ्राया बेसेबां सैथोमार जोंहा बुजिनो हाया जों सरासनस्रा जों सुबुंफोरनि थाखाय बुजिनो एसे माने गोब्राब जायो। मानो होननानै बुङोब्ला दिनै मानि थाखाय इसिबां फरायफुनाय लाइमोन फरायसाफ्रा इसिबां राजखान्थियाव दिनै दोहौ जादों बिनि आन्दोआव मा दं जोङो बेखौ दा बुंनो हाया जेबो। उननि समाव फिउचाराव जों मोनसिगोन माबोरै मोनसिगोन जाय फरायसाफोरा दिनै लोब लोब जेनेबा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबदों बिथांमोननिफ्रायनो खुगानिफ्राय जों उनाव मोनसिगोन। मानोना बिथांमोनाथ' पारमानेन्टलि बिपिएफआव थागोन बेथ' नङा होमबा थानाय नङा। एमपि इलेक्सननि उनावबा मा जायो एमपि इलेक्सनाव जेनेबा जेनबाय बायबाथ' मा जागोन नङा होमबा जों मिथिनो मोना। खिन्थु आं जाहैबाय मा बेखौसो फिल खालामदों जानो हागौ दिनै दानि जायखि रुलिं गभर्नमेन्ट एबा बिटिसिखौ जे दा प्रमद बर' सार दैदेनगासिनो दङ जानो हागौ बिथांनि माखासे दैदेननायावहाय माखासे मिसलिड जादों नामा गमामायैनो बिथाङा डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हामानाखै नामा गमामायैनो बिथाङा फरायसाफोरनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो मोनाखै नामा जायनि खाथिराव दिनै फरायसाफ्रा इसिबां बिपिएफआव माने हाबगासिनो दङ एबा राजखान्थियावसो हाबदों अब्ला बिथांमोना फरायनायाव गोसो होगोन ना राजखान्थियाव गोसो होगोन ना बिथांमोना राजखान्थिनि फोथाराव फैनानै गामि थांनानै जोंनि साधारन रायजो राजाफोरखौहाय बुजायनो थांगोन नामा जों फरायसा होननानै
जों फरायसामोन नाथाय जों बिपिएफआव जों फैदों मानो फैदों जों मानि थाखाय जोंनि फरायसा जानानै जों राजखान्थि माथा बुंनांगौ जानानै फैदों बेखौ जों नोंसिनि खिथानो फैदों ना बिदि बुंगोन नामा थ' जेखियानो जाया मानो मानोना दिनै राजखान्थिनि थाखायसो दै इलेक्सन खाथियाव फैबाय थानाय इलेक्सन खाथिनि थाखाय बे बिराद मोनसे दोहौ जादों खिन्थु बिथांमोनाबो गाबोन समफोरनो एबा एमपिनि इलेक्सनावनो गोबां फरायसाफ्राबो दिनै हयथ' बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैफिननो हागौ दा नोंबो आंबो बयबो अबेबा मोनसे आफादजों बयहाबो मा सोमोन्दो दंखायो एबा भटखौ होखायोखा सोरबा सासेनो होयो दा बिनिखाय जोङो मा बुंनो हायो दा बिनि बेलायावहाय जोङो बेखौनो बुंनो हायो जोंनि गेजेराव राजखान्थियाव बांद्राय जों खामानि मावनो नाङा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि खालामथों फरायसाफ्रा फरायथों आबाद मावग्राफ्रा आबाद मावथों बिजनेस खालामग्राफ्रा बिजनेस खालामथों बिथांमोनाबो जायफोर फरायसा बिसोर भट होखागोन ना जायफोर आबादारिफोर बिथांमोनाबो भट होखागोन ना जायफोर बिजनेसमेन बिथांमोनाबो भट होगोन सम फैयोब्ला स' गतिके राजखान्थि खालामग्राफ्रा खालामखागोन ओंखायनो जायफोर फंबाय बिनानावमोनहा दिनै राजखान्थियाव फैदों फरायबाय थादों बुंदों बबेबा जनता कलेजनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बबेबा सिआइटिनि बबेबा गुबुन गुबुन कलेजनि दिनै फरायसाफ्रा दिनै मा होनना बुंदों बिपिएफआव जइन जागासिनो दङ दा बिथांमोननि फिउचारनि थाखाय सानोब्ला राजखान्थिनि दोहोराव हाबनानै जुदि फैसा थाइसे थाइनै मोननायखौ जुदि लानानै जुदि फरायनायाव जुदि गोसो होआब्लानो जुदि थायोबा बिथांमोननि फिउचारनि खोथा फैबाय फिउचारखौ साननांगोन मानोना गासिबो राजखान्थियाव थानानै दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो गावनि लाइफखौहाय माब्लाबाबो गावनि थैजासे थांना थानो हानायनि राहा लामाखौ दिनैसिमबो दानानै लानो हायाखै दा बिनिखायनो सोरबा इउपिएलआवबो थांदों जानो हागौ नङा होमबा मानोथ' बिपिएलआव थांदों नङा माने इउपिएलआवबो बारदों गोबां फरायसाफ्राबो दिनै इउपिएलआवबो हाबदों इउपिएलआव जइन जादों बेखौ जों नुगासिनो दंखायोखा मेनलि आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय मा बिपिएफआबो मस्ट वेलकाम इउपिपिएलआबो मस्ट वेलकाम खारन बिरोधी पार्टि थालायोब्लासो माने खामानि मावनाय जायो रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना माने गोख्रोङै खामानि मावनो हायो बे जायाखै होननानै आसि थुनानै बुंनो हानाय जानांगौ दा बिनिखायनो जायफोरनाखि फरायसाफ्रा जेनेबा दिनै रुलिं गभर्नमेन्टखौ गाज्रि मोननानै बिपिएफजों थाबाय अके खिन्थु नोंथांमोना जास्ट साबाय थादो खिन्थु फिल्डआव जोंनाव ओंखारा जुदि खामानिफोर मावा फिल्डआव ओंखारा जुदि नोंसोरनि फरायसालिफोरखौ फिन आरो बिदि बुङा नोंसोर फरायनायाव माने गोसो नोंसोरनि फकासा जाहैबाय नोंसोरनि फिउचारनि केरियारनि थाखाय नोंसोरनि फकासा ओंखायनो बिनि सायाव जोङो फकास होनानै खामानिखौ मावो इलेक्सननि सायाव बांद्राय फकास खालामा आंनिफ्राय एडभाइसआ बेल' आरो आंनि गुसुं थौले मेलेमजों आं बुंनायनि एडभाइसआ बेल' स' आं बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों स' दिनै खिन्थु लोब राजखान्थिनि खाथायाव अबावबा मा बुङा बेखौ लानानै जोंनि गामि सिंनि मानसिफ्राबो गावजों गाव माने बिरोधी जालायनो नाङा मानोना बिथांमोना गाबोन आखाइ हमलायगोन जायफोर दिनै गाज्रि सोंखारलायदों लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बिथांमोना गाबोन आखाइ हमलायगोन होमबा नों आं जाम्बा जानायफ्रा मा जागोन बे मोनसे बाथ्रा जायो आरो ओंखायनो बिथांमोना जेखि बुङामानो बुंलायबाय थादों मानोना बिथांमोनहा गोहो दं बिथांमोनहा पावार दं ओंखायनो बायदिसिना बुंलायो खिन्थु जोंनि गामि सिङाव थाग्राफ्राथ' नों आं फिसा दैदेनगिरिफ्राथ' बिदि पावार गैयाना सब बे आरोना ओंखायनो जेखि जाया मानो फरायसा लोगोफोरखौबो आं बुंगोन जेन' अननानै राजखान्थियाव बांद्राय बिदि गोसो दा हो नोंसिनि फकासा मा बिनि सायाव नोजोर होनानै खामानिखौ माव राजखान्थिनि सायाव फकास दाला राजखान्थि नांलायनाय फोथाराव दा ओंखार नोंसोरो बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय আজি যোগদানটো এনেকুৱা বহুত কলেজৰ ইউনিভাৰ্চিটি মেডিকেল ষ্টুডেণ্ট চিআইটি ষ্টুডেণ্ট এনেকুৱা আৰু গভৰ্ণমেণ্ট কলেজৰ মানে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আৰু গোসাইগাঁৱৰ পৰাও আহিছে জনতা কলেজৰ পৰাও আহিছে বহুত ষ্টুডেণ্টে 2077 টোটেল যিসকল ৰানিং ভৰি আছে সেই ষ্টুডেণ্টসকলে আমাৰ দলত আজি 2077 জন যোগদান কৰিলে